फरायहरनाय थाबाय जों दिनै बेरायनो थांनो नागिरदों ब्लग मोनसे लाबोलायबाय आङो नोंसिनिसिम दिनै बेरायनो थांगासिनो जोङो नायनो इन्ट्रेस्टेड नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ देखायलांबाय थानोसै आं नायलांबाय थादो लोगोफोर बहा थांनो नागिरदों बागानबा खुलिदोंना खुलियाखै बेरायनो थांगासिनो आरोना जोङो नायलांबाय थादो सब लोग बच्चा टाइम पास अखासो हासोगारबाय बेरायना फैनायाव नै अखा हानायाव मा खालामनो साननानैनो जोङो मोनसे रेसिपि लाना फैलायबाय माबा माबि जानो होदो आरोना अखा हानायखाय खिफि बेन्दों मानसिफोरा नायनानै सिनायगोन ना सिनायाथाय लाइट लगायनि खिफि बेन्दों आरोना इयो खिफि बेन्दोंनि पक'रा जानोसै जोङो ओरैबायदि गोथाव जायो नोंथांमोननो शेयार खालामसै आरोना माबायदि बानायो नायलांबाय थादो बेखौ जों साफा खालामनानै लाग्रोनोसै आरोना नैबे जाहैबाय खिफि बेन्दों आरो नैबे जाहैबाय पियासआ नोंसिनि गोसो आरोना बेसेबां लायो आं बारा बुरजा पक'राखौ बानाया नालाय ओंखायनो आं आंनि जखा हिसाबै लाबाय नोंसोरबो जखा हिसाबै लाबानो जाबाय नै हाना लानोसै आरोना दा नायलांबाय थादो भिडिअखौ देखायलांबाय थानोसै नायलांदो नै खिफि बेन्दोंखौ हाना लाबाय मिजि आरो पियासआबो हाबाय माने पियासखौ एसे गथा जानो मोजां मोनो आरोना नोंसोर फिसा फिसाबो हानो गोसो जागोन जाबायदि हानो गोसो हा आरोना जाबायदि स्टाइलनि हानो गोसो हाजागोन जों बिदि एसे गिदिर हानानै लादों आरोना पक'रायाव माने मोनजानाय बायदि मानसिफोरा बहुदानो बेसनजोंसो बानायो आरोना जोङो बेसननि टेस्टखौ मोजां मोना ओंखायनो मैदाजों बानायगोन आरोना ओमफ्राय जिरा पाउडार एसे होगोन ओमफ्राय पास्टा मस्ला होगोन आरोना गथ'फोरबो जागोन नालाय बानलु सानलु जेबो एड खालामा आरोना जोङो बेयाव बानलु सानलु जेबो होआ संख्रि होगोन ओमफ्राय होनोसै आङो लगायलांबाय थानोसै आं नायलांबाय थादो जाफेरिफोरा बांद्राय होबाथाय गोखा मोननो हागौ आरोना नाथाय उदैनि थाखाय मोजांसै खिफि बेन्दोंआ बिराद मानसियानो मिथिखायो बेखौ जिरा पाउडारखौ बारा होआ आङो मोदोमनायखौ बारा मोजां मोना पास्टा मस्ला होगोन आरोना पास्टा मस्ला एक्सट्रायै मोनखायो आरोना पास्टा बानायनायावबो होनोसै माने गथ'फ्रा मेगि पास्टा बिराद गोथाव मोनो आरोना ओंखायनो पक'रायाव होफानानै जानोसै आरो बारा होआ बेखौबो संख्रि होनोसै संख्रिखौ नांजासे होखानोसै आं दै मिक्स खालामसै आखाइजों मिक्स खालामो आरोना आङो आखाइ सुखांना लाखाबाय नै मिक्स खालामखांबाय आङो दा बानायनोसै बानायबा एसे गोसोम जागोन दे लोगोफोर नायलांबाय थादो जोबोद गोथाव आरोना जाबाथाय जाबाय थानोसो गोसो जागोन बानलु होनो गोसो दंबा होजागोन आरोना जोंनाथ' दा गथ'फोरबो जागोन नालाय ओंखायनो बानलु होथ'ला आरोना जोङो थाव होना लाबाय जोङो रिफाइन थाव बानायनोसै पक'रि ना पक'रा होनोथाय मोजाङैबो मिथिलायलाङा आङो जोंथ' पक'रासो होनो थाव गुदुं जानाबानो होनोसै नायलांबाय थादो लोगोफोर बानायगासिनो बे भिडिअखौ लाजोबबा गोलावद्राय जागोन ओंखायनो ससेल' देखायनोसै आरोना
केमेरामेन जानो फैदों आरोना बियो आंनि हरदो पक'रा बानायखांनानै माकिन फ्राय खालामदो आरो गथ'फोर जानो थाखाय गेजेरावनो ससे भिडिअ'आ जोंना पक'राया स्टप जाथ'नानै दं नै बानायखाङाखै माकिन गथ'फोर जायोनो ओंखायनो बानायहोबाय बेखौ स्माइल इज माकिन फ्राय नै जोंना पक'राया माबायदि नुदोंथाय जानोथ' थानो एसे खालामखानांगौ मोनबाय माकिन फ्राय गथ'फ्रा जासिगोन आरो बेखौ देखांदो दे थावखौ सरनो जिलापि बायदिसिना बायना एसे दे जिलापि नङा दे लोगोफोर बेयो माकिन फ्राय माकिन गुदुंथार जागोनहाय जानो हानाय नङा दा गरमथार जाय साहाजों दा साहाजों जानायखौ देखायनोसै थ' लोंहैनोसै जानायदो लोगोफोर होनलायदो आरो